खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिपिएफनि गोख्रों मावथि कास्टम बसुमतारी बिथांनि नोंथांमोननि गेजेराव खौरां मोनसे लानानै फैदों जेराव बे समाव कास्टम बसुमतारी बिथाङा नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगां जा सिडली बेयावबो उफ्रा बिसायख'थि जादोंमोन एबा बिनि सिगां उफ्रा बिसायख'थिनि सिगां गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन आरो गोबां मानि राजखान्थिनि गेजेराव बिथाङा दान्थे बिदान्थे लाबोदोंमोन नंगौ बे बाराव फिन आरोबाव दान्थे बिदान्थे लाबोदों बिएलटिनि गेजेराव गोरोबथा खालामनानै बिटिसि लाबोनायनि सायाव कास्टम बसुमतारीनि खेंफोरथि थांनाय नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिएलटिनि गेजेराव बिटिसि गोरोबथा जादोंमोन थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव आरो बे 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव जाबायदि बिटिसि गोरोबथा जादोंमोन बे बिटिसिनि गोरोबथाखौ लानानै खेंफोरथि होदों कास्टम बसुमतारी बिथाङा गोबां मानि बिसायख'थियाव एबा बिसायख'थिनि सिगां गोबां मानि आथिखालनि जा रुलिं गभर्नमेन्ट थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेरावबो बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे थामथि गोजोन गोरोबथाया जादोंमोन आबसु लोगोसे एनडिएफबिनि गासै मोनब्रै फेक्सनजों जथायै बे गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बर'नि गेजेराव बे समाव बुंनो थाङोब्ला गासै दिनैसिम मोनथाम गोरोबथा जाबाय जेराव बिएससि बिटिसि आरो बिटिआर बे समाव कास्टम बसुमतारी बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव माइ कान्ट्रि माइ लाइफ लेखाखौ आखायाव लानानै थांनाय गोलाव समाव थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे बिटिसि गोरोबथा जानानै थांनाय बाथ्राखौ गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव बिथाङा थांनाय गोलाव समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गोजोन गैयै बाथ्रा बुंबाय थादों बे बाराव बिटिसि गोजोन गोरोबथा एबा बिटिसि गोरोबथाखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों दानिया फैदो बिदिब्ला कास्टम बसुमतारी बिथाङा थामहिनबा बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव एबा बिएलटिनि दैदेननायाव गोरोबथा जानायखौ लानानै माबायदि खेंफोरथि होदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि खुलुमबाय नमस्कार আজি মোৰ হাতত এখন কিতাপ আছে মাই কান্ট্রি মাই লাইফ এখন কিতাপ বায়োগ্রাফি অফ ফর্মার ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ এল.কে. আদবানী সাৰৰ তেখেতে নিজৰ লিখা দিनै आं नोंथांमोननो माखासे खोथा फोरमायनानै होनि बे बिजाबा जाहैबाय माइ कान्ट्रि माइ लाइफ आरो बे बिजाबा बायोग्राफि बुक फर्मार डेपुटी प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया एल.के. आदबानी सारनि दा बिथाङा बे बिजाबखौ गावनो लिरनाय आरो बे बिजाबखौ नैबाव फरवार्ड खालामदों बाय अटल बिहारी वाजपेयी बिथाङा प्राइम मिनिस्टारमोन बिथाङा फरवार्ड खालामदों बिथाङा सासे गेदेमा सुबुं दा आं नोंथांमोननो फोरमायना होनो नागिरदों बे बिजाबा माइ कान्ट्रि माइ लाइफ बायोग्राफि बिजाब आरो बे बिजाबखौ एल.के. आदबानी सार बिथाङा गावनो लिरलांनाय दा जोंनो जोबोद गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय बिथांनि बायोग्राफि बिजाबाव जोंनि सासे गेदेमा सुबुंनि नाम दङ आरो सोर गेदेमा सुबुंनि नाम दङ आं नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों মই আজি আপোনালোকক মই জনাম যে এইখন কিতাপ মাই কান্ট্রি মাই লাইফ এইখন কিতাপত আমাৰ এজন নেতা তেখেতৰ নাম ইয়াত আছে আৰু তেখেতৰ বিষয়ে কি লিখিছে এইটো মই আপোনালোকক আজি জনাম তো মই दिनै नोंथांमोनखौ आं फोरमायनो सानदों नैबे बिजाबा जाहैबाय नैबाव लिरदों हाउ पिस वाज इफेक्टेड उइथ बड' टाइगार नोंथांमोना बड' टाइगार होननायाव मिथिखाबाय আপোনালোকে গম পাইছে বড' টাইগাৰ কোৱালৈকে আপোনালোকে গম পাইছে যে এই কিতাপত লিখিছে যে এল.কে. আদবানী ছাৰে যে হাউ পিচ वाज এফেক্টেড উইথ বড' টাইগাৰ সকলৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছিল আৰু কেনেকৈ বিলটিৰ লগত কেনেকৈ আলোচনা হৈছে আৰু কেনেকৈ বিটিএডি গঠন কৰা হ'ল ইয়াৰ বিষয়ে ইয়াত আলোচনা কৰিছে যে आं नोंथांमोननो फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बड' टाइगार्सफोरजों बोरै सावरायनाया जादों आरो आसाम सरकार आरो भारत सरकारा बोरै इनिशिएटिभ लादोंमोन बे खोथाखौ बाव फोरमायनानै गालांदों आरो बाव फोरमायलांदों माननीय एल.के. आदबानी सारा जेब्लानाखि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन बै समनि जोंनि बिएलटिनि दैदेनगिरि बिएलटिनि चेयारमेन मानाव गेदेर हाग्रामा बसुमतारी होननानै बे बिजाबाव लिरदों हाग्रामा बसुमतारी हयथ' बिथाङा बिएलटिआव थानाय समाव बसुमतारी टाइटेल लादोंमोन खोमा जे बिथाङा बाव लिरदों
भारत आरो पाकिस्ताना जेला जुद्ध जायोमोन अब्ला जोंनि दैदेनगिरि मानगेरेट हाग्रामा महिलारि सारा भारत सरकारनि जानानै पाकिस्तानजों माने भारत सरकारखौ सहाय खालामनाय भारत देशखौ सहाय खालामनाय बे बाथ्राखौ जेला बुंदों फोरमायदों अब्ला भारतनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननि गोसोखौ जै खालामनो हादों होननानै बे बिजाबाव लिरनानै गालांदों এই কিতাপত লিখা হৈছে যে যেতিয়া ভাৰত আৰু পাকিস্তানৰ মাজত যেতিয়া যুদ্ধ হৈছিল এই সময়ত বিএলটিৰ চেয়াৰম্যান সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে ভাৰত দেশ হৈ পাকিস্তান লগত যুদ্ধ লাগিল বা ভাৰত দেশক সাপোর্ট কৰিছিল ভাৰত দেশ হৈ তেখেতে ভাৰত দেশক সাপোর্ট কৰি তেখেতে বহুত কথা কৈছিল এই কথাবোৰ সন্মানীয় এই সময়ত প্ৰাইম মিনিষ্টাৰ অতুল বিহাৰী বাজপেয়ী আৰু ডেপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ LK আদবানী তেওঁলোকৰ মনটো জয় কৰিব পাৰিছে বুলি তেওঁলোকে এই কিতাপত প্ৰকাশ কৰিছে আৰু বাও লিৰদों যে जोंनो আমাৰ কেনেকৈ 6 শিডিউল দিয়া হল जोंनो बोरै 6 শিডিউল होनाय जाखो आरो जोंनि बर' रावखौ बोरै 8 শিডিউलाव रिकगनाइज होखो 8 শিডিউलाव जोंनि भारत देशआव बिराद माने ল্যাঙ্গুৱেজ दं बिराद भाषा दं नाथाय सबनि भाषायाबो 8 শিডিউलाव रिकगनाइज मोनाखै नर्थ इस्टनिफ्राय प्राय मोनथामल' भाषाया रिकगनाइज दं मनुफ्रि आसामिस आरो बड' दा जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा जे बोरै बर'नि रावखौ 8 শিডিউलाव सोखो आरो बोरै जोंनो 6 শিডিউल होखो बे बाथ्राखौ बाव लिरनानै गालांदों मानगेरेट LK आदबानी सारा आरो बाव लिरबावदों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ बाव लिरनानै गालांदों तो আমার কানে বিরাট গৌরবের কথা যে হরাই চির জীবনের কারণে মাই কান্ট্রি মাই লাইফ সন্মানীয় LK আদবানী সাৰৰ বায়োগ্রাফি কিতাপত আমার একজন নেতা হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰৰ বিষয় আৰু কেনেকৈ আমাক বিটিসি দিলে কেনেকৈ আমি বিটিসি পালো আৰু কেনেকৈ ইয়াত শান্তি আহিল আৰু কেনেকৈ ইয়াত ডেভেলপমেন্ট মানে কেনেকৈ তেওঁলোকে আমাক কনস্টিটিউশনালি এমেন্ডমেন্ট আমাক 6 শিডিউল দিলে এই কথাবোৰ ইয়াত লিখি থৈ গৈছে আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা আৰু মই ভাবো বিটিসি অঞ্চলত उपेन्द्रनाथ ब्रह्म फादार अफ बड'ज और सन्मानीय हाग्रामा महिलारी सार तेखेतलोকৰ দুইজনৰ নামহে হয়তো ইয়াত মাই কান্ট্রি মাই লাইফত মেনশন ইয়াত আছে তো আমাৰ কাৰণে খুব গৌৰৱৰ কথা অসমৰো আছে বিভিন্ন অসমৰ নেতাসকলৰ নাম এই কিতাপত আছে যে जोंनि थाखाय बिराद गोग्गानाय बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बे बिजाबाव मानगेरेट हाग्रामा महिलारी सार आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि मुङा बे गेदेमा मानगोनां LK आदबानी सार फर्मार डेपुटी प्राइम मिनिस्टार अफ इंडिया बिथांनि गावनि लेखा अट'बायोग्राफि बिजाब आरो गावनो लिरनाय बे बिजाबाव जोंनि दैदेनगिरिफोरनि मुङा थानाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि सोमोन्दै लिरनानै गालांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो चिर जीवननि थाखाय जोंनि दैदेनगिरिफोरनि नामा मुङाबाव थालांबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बे जाफुंनो हादों मानगेरेट हाग्रामा महिलारी सारनि थाखायसो बिथांनि दैदेनगिरिनि थाखायसो जानो हादों ओंखायनो आं खावलायनो सानो जाय फरायसा बिथांमोनहा बिजाब फरायनो मोजां मोनो बे माय कान्ट्रि माय लाइफ बे बिजाबखौ बायनानै फराय जोबोद नलेज मोनगोन जोंनि नर्थ इस्टनि सोमोन्दै बा जोंनि बिटिसिनि सोमोन्दै যিসকলে ছাত্ৰ ছাত্ৰী যিসকলে কিতাপ পঢ়ি ভাল পায় মোৰ চেৰৰ পৰা অনুৰোধ যে মাই কান্ট্ৰি মাই লাইফ বায়োগ্ৰাফিক কিতাপ LK আদবানী ছাৰৰ আৰু তেওঁ লিখিছে এই কিতাপখন কিনি পঢ়ক बहुत इंडियन पलिटिक्सर ऊपर आपलोके ज्ञान पाबो और नर्थ इस्टर विषय बहुत इयात चर्चा करिसे तो मोर इटुए अनुरोध जोबथारनायाव गासिबो फरायसा बिथांमोनखौ जाय जाय बिजाब फरायना मोजां मोनो नोंथांमोनखौ बे बिजाब माय कान्ट्रि माय लाइफ बे बिजाबखौ फरायनो थाखाय आं साफ्रोमबो खावलायनाय थाबाय थैंक यू गोजोन्थों।